Hugar papiber. Hugar papiber. Hugar. Ani modo dah nang hugar. Rotho. Nang mintia nama suna. Boy habdi galne ukhine dongo. Boy suna. Sani jeng boy hai dan desi gile ini. Khobodar nang ko biji daklam. Bibara barabla. Sikira bini kursi. Nang mintia nama suna. Boy suna, boy dan desi gile ini boy hai. Boy suna, boy. Aku biji daklam suna. Boy hai dan desi gile ini. Boy suna, boy papiber. Boy na, boy. Hei mabar, aku gitu Hugar papiber. Hugar. Mak kalam lagi dengan aku. Mak kalam lagi deh. Ay papi, neng mak kalam lagi dengan aku. Hei, aku gitu nih. Hei cipu nih. Aku gitu nih. Papi, gua nang adinai. Dana boros समाजाव केसेगन. Gua nang papi. Ma, आंखौ बर' समाजनि केसैनो आंखौ बुथारनो नागिरदों? बिदिब्ला नैबे जोबथा बान्थाखौ लादो। आंखौ बर' समाजनि केसैनोमोन सालि था नों। मानसिखौथ' आं फिनिश खालामबाय बाथ्राया बोरैबा जाबाय बेखौ दाबसे जायगायाव लांनानै फैदो बैनो मानसिया नारखो दा जों बेखौ बैहाय सिरि लांनानै हमनानै दोननो जागोन बस आरो रावबो मिन्थियै बायदि दे हमदो मानसिखौ बेहायनो मानसिखौ बबेथिं फबनाया मोजां जागोन नै ओरै फबसै ओरै होद जाम्बा बेहाय मानसि फबनाय दंखायो नै बेहायनो जाव नै बेहाय दे जावदो जाव गोख्रै जाव दानो सोरबा फैगोन माबार जाव सोरबाफोर नुगोन ओइ मानसि नायथिं दे माबोरै salah ko ang tali ko sauni siya kam nai ko tali ko puno deh masih gelap tuh deh masih ham hor ini mah hayam babar hudu sorbapur nunggun dah सालि नों आंखौ बर' समाजनो लागायना होनानै आंखौ बुथारनो सानदोंमोन आंखौ केस खालाम सानदोंमोन हा नों बेवहायनो गोदो गोदान बुनानै थौ फै Zaro आं नोंखौ बुथाराखै जारौ बै जंफार गुन्दायासो नोंखौ बुथारदों जारौ नों आले गोजोनै थादो जारौ नों बै गोजोनोबा नों आंनि बिनानाव जारौ थादो लोगोफोर गावबा गाव बेगा लादो
मानोबा लाखिदोंमोन फंबायमोना? औ आदाखौ अननानै एसे नांगौमोन। आदाया बड'लेण्ड रायजोनि ना? औ आं बड'लेण्ड रायजोनि। आदानि मुङा मा मुं? आंनि मुङा गोमजोर होनो फंबायमोन। आरो नोंसोर बबेनिफ्राय फैदों? जों कार्बि आंलंनिफ्राय फैदों आदा बड'लेण्ड रायजो नायनो। आदाया अनोब्ला जोंखौ नोंथांनि न'आव दान्दिसे आलासि महरै जिरायहोनो हागोन नामा? अ बिदिब्ला फंबाय आरो बिनानावमोन नोंसोरो आंनावनो थानानै जायगा नायनो हासिगोन। बिदिब्ला फंबायमोन गारियाव गाखोदो। ओंखारदो बिनानावमोन। आंना न'आ बेनो फंबायमोन। फैदो फै सिङाव फै। हाबबो फंबायमोन फै जिरायदो दे बावनो। रिना ओ रिना। हा माथो जाखो? नै रिना आलासि फैदों। बिसोरो कार्बि आंलंनिनो फंबायमोनहा जोंनि बड'लेण्ड रायजोखौ नायनो फैदों। दा जोंनावनो थाथोंसै ना माबाफोर सानो? हा माथो साननो, बर'जों बर' अनज्लायनांगौसो। मोजाङानो जादों। जिरायथ' आगैमोना, आं साहा लायनि दे। जागोन दे मादै। अबथिरा रामोनदा ओजों फैनाय। मानोमोन आदै? हा रामोनदायालाय बबाव थांदों? अ बियो हाग्रायाव बन लायनो थांग्रोबाय आदै। अ बिदिब्ला बे आलासिनि बेगा सिङाव दोनै। हाब मा मा दंब्रा बेवलाय, थिखोनो हागोन दा? लोंदो दे आगैमोना, साहा गोजासो जेबोआनो गैथारा। जागोन दे मादै। लोंदो दे, माथो साहा गोजासो जाबायलै। अ मादै। हा मा जाखो? आं हाग्रायाव बन लायनो थांसै मादै। बना बुरजा लाबोथार अबथिरा। जागोन दे, जागोन मादै। खोनासं आरो गोसोआव लाखि बोलोगोरा हानजाफोर। आंनि दरखं मोखाङाव बिबार महरै बारफैबाय जेब्ला आं नोंसोरखौ आखायाव लाबाय। आंनि हानजायाव फानजारिनि मासे दाउ जानो मोननाय नङा। उदाङै गेलेनो हानाय जानांगोन, मिथिबायथ'? आरो जोंनि ओंखारनाय लामायानो बेनोखा। जोंहा आरो गुबुनफोर बायदि इयुन गैया। बेनि थाखायनो जोंनि खामानिया गुबुनखौ सोबख'नाय आरो सिख्लाफोरखौ मैहुर खालामनाय, नङा होमबा नारखो? नंगौ बस, जोंनि ओंखारनाय लामाया बेनो। नारखो थौ, आड्डायाव थांनोसै। थांसै थौ। ओइ फाग्ला अबथिराया माथो दाबो फैयाब्ला? बेहासो खारजाय खुथाय गयोब्रा। आंहा मेंनाय मोनथारबायलै। आं हारसिं मावबाय थानांगौ नामा ब्रा? जिरायनोसैलै।
गरमसो मोनजोबलाय लांबाय उफ बे फैयागौमानि मावलां हाब रामदेवलाय बहा दंब्रा बिलाय हाब फाग्लाया दाना बालासिनो बबासो जिरायना दं नामा बिलाय रामोनदा हनै फाग्लाया जिरायनासो दंलाबायो बन दाननाया जिरायनासो दं बियो हैद बिदि जायो बन दाननाया हाब फाग्ला रामोनदा माथो जिरायनासो दंलै नोंना बन दाननाया आहा दानै गरम जाजोबलाय लांबाय बाहाय दाबसे दानखांबाय खिन्थाथारदोंलै दानदोब्रा एसे गरमाव एसे जिरायदोब्रा जानलै बिदिब्ला दसे जिरायनोसैलै आंबो एसे जिरायदो एसेबां गरमब्रा जागोनलै रामोनदा एसेल' दानबावनोसै आयदै सिङा जाथारलाब्रा बिथिं दानहैबावनोसै सिङाव अबथिरा मा आं खिनोसो ओंखारगारबायलै अबाव खिहैनोसै आं साला मोनजादों होनना जासनै नोङो होद थां माबा गार खिना फैलै हैद आं बावनो खिनोसैलै मानोथो जायगा मोजां नागिरबाय थामब्रा माबायदि फुट बेलाय एसे सालामाबासो बैयाव नायनोसो थौनाय नायहैनि माबायदि फुट गोसोमना गुफुर बेयो बावनोब्रा बावनोमोन आं खिनाया बावनो खारथारदों बहा माथो गैयानो बहा माथो गैयानो बावनो आदै रामोनखौ बुलाय जाथारबाय आदै रामोनखौ बुलाय जाथारबाय आदै रामोनखौ हाग्रायाव सेथिबाय हामा जाम्बालाय बहा फुट थानांगौ जाखोसै नोंगौ बे हाग्रायाव भुट दंमारो आं दाखालिसो नुबोदों नोंखौ गिनानैसो आं खिथायाखै रेना मा बै जायगायाव भुट दंमारो औ बे जायगायाव भुट दंमारो आदा बिजु बिब्दिब्ला जों बे जायगानिफ्राय थाबैनो दोरोदनोसै जों जोबोद गियो गिनाङा फंबाय आरो बिनानावफोर आं दं आदा बिदिब्ला जों बे जायगायावनो बे भुटखौ स्टाडि खालामसै जागोन फंबाय बिदिब्ला जों गाबोननिफ्राय नागिरहैसिगोन अबथिरा बिदिब्ला थां नों सिङाव गामसा गानस्लाय आंगिबाय सिख्ला जाखो ब्रायब्ले आदामोना आंखौ लोगोआव लांफानो हागोन ना हागोन बिनानाव गाखोदो सिन्था गैया बिनानाव गाखोदोलै नों गाखोथ'ना
Di, biनानाव गाखोदो बिनानाव गाखोदो सिन्था गैयालै बिनानाव आं बिराद मोजां गारि सालायगोन रथ' आदामोन मा जाखो दसे लाखिथ' मा जालायखो आदामोन आं फंसे बाथ्रा बुंबा गाज्रि मोनगोन ना नोंसोरो थै मा गाज्रि मोननांगौ बाथ्रा बिलाय गाज्रि मोनाब्रा गाज्रि मोना आदामोनहा दान्दिसे आंजों हाग्रा गेजेराव थांफानो हागोन नामा मा हाग्रा गेजेराव हागोन ओइ हाया माथो हायो थुदो बिदिब्लालाय थोथ' जेबो नङा बिनानाव थौ फैदो फैथिं फैदो आं सिगां जानो फुटगियो नाङा आं हले फुटगियालै जाबायलै हले आंहा दिनै जाबाय नोंहासो मा जायो जाबाय हले ओइ जानो गथांखो आं नुवाखैसै आयु दिनै हले थैबायमोनलै बेथ' मा फुटसो ओंखारनो नागिरलै मानसियानो आयु बस हाग्रायाव भुटा जों लाखौ लांना सिथिगासिनो दं बस माबायदि भुट बेलाय मेंख्ल' थौ जिनिसफोरा लादो थौ फै बस बैनि बिखि फै बस थौ लामाया बखै थाखोसै बैखिनि सार बैखिनि फै सार फै मोनथारसिगोन बैहायनि सार बैहायनो मोनसिगोन फै सार फै बैहायनो सार बैहायनो फै बस फै मोनथारसिगोन बस बैयावनो बस नारखो माखौथो नायबाय थाखो जागोन बस बें जंफार मा आखल बिलाय जोमलाखौ सिथारनाय मानसिया नोंसोरनो बेनिखायनो दा जों नोंसोरखौ ओरैनो हगारा जंफार जों रावनिबो दाय मावाखै नोंसोरो बे जायगानिफ्राय गोख्रै नागारलां ओइ आइदै
आदा नोंसोर थांग्रोदो जों अरनजों आंजों हाग्रायाव नागिरबावनोसै आदा नोंसोर सानैजोंल' माबोरै नागिरहैनो नांला आदामोन थौ न'आवनो ज' थांफिनदोनोसै नङा हायना नोंसोर थुग्रोदो जों दसे उनाव थांसै दे बिदिब्ला जों थांग्रोनोसै नोंसोर सानैजों दाहाय थांदो होनब्ला जों थांनोसै थौ बिष्णु जोंहाबो हाग्रा हाबनोसै थौ बिदिब्ला साला सैमाफोरा माथो गासिबो उन्दुजोबनासो दङ साला सैमाफोर सिखार साला सिखार सैमाफोर सिखार सैमाफोरा दिनै आंखौ बुजा होबाय साला सैमाफोरा साला सैमाफोर साला साला सैमाफोर थौ माबारै थौ साला थौ Ada, orang kau hagra budak setibai. Ada, orang kau hagra budak setibai. Tu ada orang kau hagra bahasa Indonesia tu ada. Tu kenapa? Ma, bidiब्ला आदारा नाथायबाय दुखु खालामना हायना जों दङ ना हामबायसै हायना सिरि थादो हामबायसै हायना सिरि थादो दुखु खालामना गोसोखौ हगारसारनो नाङा लोगो हमथानानै ला बिदिब्ला थौ जों दानो नागिरहैथारनांगौ थौ आदा थाबैनो नागिरहैनोसै
Ada, बैनो बुथारग्रा जायगा ada, बैयावनो ada बुथारग्रा जायगा बैयावनो ada, बैनो जागोन फंबायमोन बिदिब्ला नोंसोर ओरै थांदो जों ओरै जागोन आदा नागिरनोसै फैदो लोगोफोर नोंसोर ओरै थांदो फैदो Ada masaku. Ada masaku. Udah setebai. Ayo, kada logo. Tuh kada. Ayo mamar pe. Mamar. Kada. Ayo. Logo boy. Hai masai. Ayo. Logo boy. Karba. Apa sih? Ayo. Apa? जोंखौ रैखा खालामदो हाग्रानि बुरा जोंखौ जोंनि गोबां लोगोफोरखौ सिथारजोब्बाय मा फाव जाखो बेलाय सियारफोराबो गंसे मोजाङै गैया आलासिबो माहाजोनबो बहा थांखोब्रा दालाय माथो समायना नोख' सासिं नुदोंलै आं नैबेखौ लांसैलै आं बिफां बास्लाय दाउखौलुआ मानो गाबो आयौ बैसागो बोथोरा मानो फैयो आंदि गोसोआ फाग्ला जायो आयौ मेगनजों मोदै गयो है माथो मैला जाखोब्रा
आदै भुट हाम्मा जालाबायखो मानो खारबोखो आदै भुटा आंखौ होसोदों सिब्रब्र हाथाया रांगाथार आदै भुट ओंखारदों बहा नुवा जागोन अफिसारा बे भुटनि सायाव जों एक्सन लागासिनो दं आरो बे भुटखौ जों सानसेबाबो फोजोबस्रांगोन बिजु नों भुटनि जायगासिम हारसिं थांनो हागोन ना हागोन बाबा आं बे भुटनि जायगासिम थांनो हागोन बे खामानियाव आंबो थांफागोन बिजु फैदो बिदिब्ला औ गोहो दंब्ला थांफानो हागोन फै बिदिब्ला आरो आं मिथिनाय बायदिब्ला बे मानसिफोरा गोमजोर माहाजोननि न'आवसो थायो नंगौ नामा बिदिब्ला थाबैनो बिसोर मानसिफोरखौ एक्सन लानांगौ दाउ नङाबा बोरमा खावनानै एवनानै दोन आं दाबसे जायगायाव थांनानै फैनि जागोन बस बिष्णु भुट थाग्रा जायगा बेनो अब्ला खामानिखौ थाबैनो माव Mana sodoble Bishnu? Baba, unai, Buddha, unai Baba, unai Buddha, Baba. Ma, nang फैदों? औ आं फैदों नोंसिनि बिखानि थैखौ मोनदों आं बे जायगानिफ्राय ओंखारलाङा मा नों ओंखारलाङा नङाब्ला आं नोंखौ फोजोबगोन हायोबा ओजों आवगायबो नागारा आं फुजारि नुबायना गोमजोर आरो बिजु आंनि गोहोखौ आंनि गोहोआ फिसामोनब्ला दिनै नोंसोर आरो आं सिथार जाबायमोन नंगौ बाबा बिदिब्ला बेखौ थाबैनो फोजोबस्रांनायनि राहा लादो औ बाबा नङाब्ला बियो सोरखौबा सिथारबावगोन जागोन फिसाफोर आं राहा लागासिनो दङ र' बिदिब्ला आं एसे फुजा खालामनि फै फिसाफोर सिङाव थु नोंसोर बिदिब्ला नैबे गोजा जिखौ आरो बेल बिलाइखौ लानानै थां
थां फिसाफोर थां जागोन बाबा थाथ' निजोरा जागोन दे लोगोफोर लों आरो जा दानो दों दानो गैया जोंनि जिउआ नोंबो लोंदो जौआ नंगौ बे संसाराव जों साननि थाखायल' आलासि बिनिखायनो रंजा बाजा थानांगौ आरो लों आरो जा नंगौ नोंनि साननायानो थिगैनो दं ओइ लोगोफोर बेदरखौ हले आंनो बांसिन होलै आं हले गोगोम जागोन लोंदो नारखो जौआ ओइ लोंदो